खुलुमबाय लोगोफोर दा सानै ससियेल मिडियायाव एसे गरम गरम जागासिनो दङ दा बिनि सायावनो नोंथांमोन डिसकासन रायलायगोन दिनै मा जामारदों मानि थाखाय दिनै एनडिएफबि बिथांमोनहा राजखान्थि गोदान हान्जा होनो थाखाय मा प्रयजन जादों उद्देश्यआ मा बिसिनालाय दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोना दिनै राजखान्थि गोदान माने पलिटिकल पार्टी दानो नागिरदों मानो दानो नागिरदं स' बिनि सायावनो जों नोंथांमोन डिसकासन खालामगोन आं दिनै बिनि गेजेरजोंहाय हयथ' सोरनावबाबो नांनो हागौ खोमा आं मिथिया खिन्थु जेखौ आंबो जेनेबा एसे सुबुं हिसाबै आंबो जिखौ मोनदांनो हायो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै फैदों आरोखि दा शेयार खालामनो जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना खेमा होगोन होननानै आं मिजिंथिबाय एसे बर' सुबुं हिसाबै दा नायबानो जाबाय दे नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ माने राजखान्थि हान्जाखौ दाखासिगोन सियर बाथ्रा बेयो दिनै बिथांमोननि थाखाय रोखा जाखाबाय होनना बुंदों आरो बिथांमोनहा दिनै ससियेल मिडियायावहाय जे मिडियानि गेजेरजों बिथांमोना दिनै बुंथिनानै होबाय बिथांमोना मा उद्देश्य लानानै आरो बिथांमोननि आंखाला मा बिथांमोननि बे गोदानै दाजानो गोनां पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों बिथांमोनहा माखौ माने फिलआप खालामगोन माखौ सुफुंनानै होनो नागिरदों स' बेनि सायावनो नोंथांमोना निस्सय ससियेल मिडियायाव नुखाबाय थेवब्लाबो आङो आंनि मोन्दांथिफोरखौ आं शेयार खालामनोसै दा बिथांमोनाथ' बुंदों जे दानि जेनोखि बिटिआर गभर्नमेन्ट 5 बोसोर रानिं जाबाय बिथांमोनहा जेनोखि प्रतिश्रुति होदोंमोन जेनोखि खोथाफोर होदोंमोन जेनोखि मावफुंनो खोथा होदोंमोन नङा होमबा एनडिएफबिफोरनि गोबां माखासे इस्युफोर जाय एनडिएफबिफोरजोंनो दिनै बिटिसि माने बिटिआर एकर्डआ जाबाय नङा होमबा एनडिएफबिफोरनि जोनो खिन्थु एनडिएफबिफोरनि दिनै जुजिनायजोंनो आखायाव हाथियार हमनानै जुजिनायजोंनो दिनै बिटिआर एकर्डआ जाबाय आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे एनडिएफबि बिथांमोनाबो दिनै सोरबा इएम जाबाय सोरबा माबा मोनसे पद लाबाय आरो नङा होमबा सोरबा मोजां बिबानावबो थाबाय नङा होमबा आरो खायसे एनडिएफबिफ्रा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आउट जानानै थानांबाय माने बिथांमोना बिटिआरआव दिनै मोननै राजखान्थि हान्जा थाबाय नालाय मोनसे जाहैबाय बिपिएफ आरो मोनसे इउपिपिएल आरो बिनि अनगायैबो जों नुबोबाय थादोंखि रायजो राजाफ्रा बयबो नुबोदों दिनै सैथो बाथ्राखौनो बुंनांगोन एनडिएफबिफोरनि गेजेराव जेब्लानाखि आखायाव हाथियार हमनानै सोमावसारदों बे आखायाव हाथियार हमनानै सोमावसारनाय समनिफ्रायबो बिथांमोननि गेजेराव पार्टिशन जाबोबाय मोनथाम मोनब्रै पार्टिशन जाबोबाय आरो मानो जाबोदों पार्टिशन बेखौ मोनसे समाव समनि रादाब ना मामोनथाय आं मिथिला बावबाय आङो एक्जाक्ट मिथिला मोनसे सासे रिपर्टारा थांनानै सोंहैदोंमोन सिला बसुमतारीनाव बेयाव माने गोलाव काहानिफोरखौ फोरमायनानै होदों आरोखि पार्टिशन जानायनि उद्देश्यफोरखौ दिनै नोंथांमोना मिथिबाय एनडिएफबि आर दङ एनडिएफबि पि दङ एनडिएफबि एस दङ नङा होमबा मोनथाम दङ दा बिथांमोननि सिगाङाव मोनसेल'मोन आरो बिथांमोना दिनै पार्ट जाबोबाय दा बिनि गेजेरावनो दिनै बिथांमोननि साननाय हनायफ्रा मिलायाखै नामा बे मोनसे गिदिर कुइसनबो सिखारदों समाजाव बिथांमोना बै समनिफ्रायनो दिनै बिथांमोना पार्टिशन फैनानै आरो दिनैबो सरकाराव थानाय समाव बिथांमोननि गेजेराव पार्टिशन जाबावबाय बिभाजन जाबावबाय बिनि आन्दोआव माबा थानो हागौ नामा बेबायदि मोनसे कुइसनफ्रा सिखारदों दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला आंनि बुंनाय नङा बिथांमोना ब्रादारमोना बुंनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोरावबो बिपिएफ जेनाखि सरकार दंमोन बिपिएफ सरकाराबो एनडिएफबिफोरनि गांनाय उखैनाय एनडिएफबिफोरनि सोमोन्दै मोजां मावनो हायाखिसै लोगोसे ओनसोलाव डेभेलप खालामनो हायाखिसै समस्त जोंनि बे बिटिसि हालामावहाय जायखौ लानानै दिनै आखायाव हाथियार हमनानै एनडिएफबिफ्रा थांदोंमोन जायखौ आखायाव हाथियार हमनानै दिनै बिएलसिफ्रा थांदोंमोन दा बेनि जेनाखि थांखि उद्देश्यनि दिनै मावफुंनांगौमोन बे दिनैसिमबो फुलफिलमेन्ट जायाखिसै जायनि फलाव फिन आरो दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आरो बिटिआर एकर्ड जाबावबाय एबा बिटिआर मोनसे एग्रिमेन्ट जाबावबाय आरो बे बिटिआर एग्रिमेन्टआ दिनै थांनानै 5 बोसोर रानिं जाबाय दा 5 बोसोर रानिं अबस्थायाव सौहैनानैब्लाबो दिनैसिमबो खुनु मोनसे एनडिएफबिफोरनि माने बिथांमोनखौ सख'नाय गनाय आरो फाउन्डार प्रेसिडेन्ट जेनेखि रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथांनि बाथ्रा खुनु मोनसे दिनैसिम गैया खुनु मोनसे पजिटिभ लाइनजों मोनसे पइन्ट गैया जे दानि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोनाबो जेनेबा बिथांमोना बुंदों माने एनडिएफबिआ गगोन बिथांमोननि खामानिखौ मावगासिनो दङ सरकारफ्रा मावगासिनो दं होननानै बिथांमोना दिनै खोथाबो होदों नाथाय ओरैबायदि मोनसे उलुगुलु थासारि फैबाय जोंनि गेजेराव दा सोर मावमारगोन बिपिएफ राजखान्थि हान्जाजों मावगोन होननानै बिथांमोनाबो माने उदाङै सापर्ट खालामदोंमोन जाहैबाय बिपिएफ हान्जाखौबो मोनसे एनडिएफबिफोरनि गेजेरावनो पार्टिशन जाबाय नालाय मोनसे पार्टिशना
बिथांमोना दिनै BPF खौ माने सापर्ट खालामबाय नाथाय बिथांमोनजोंबो जायाखिसै माखासेया दिनै UPPL गभर्नमेन्टजों दङ UPPL गभर्नमेन्टजों दङ बिथांमोनाबो जायाखिसै जाउनाव जायखौ नायब्लाबो आसा खालामबाबो जुदि मावफुंथारलाब्ला अब्लालाय जोंनि सिमां आरो हामाङा बाहा जों सोरनि सायाव आसा खालामनो बे मोनसे हयथ' सान्थिफ्रा बिथांमोननि गोरबोआव जोनोम मोनबाय जाउनाव बिथांमोना दिनै गले गले सावरायनायनि गेजेरजोंहाय थि मोनसे सिद्धान्त लाबाय कि जोङो उफाय गैया आलादा जों मोनसे राजखान्थि हान्जा दानांसिगोन आरो बे राजखान्थि हान्जाया BTC फैबाय थानाय इलेक्सनखौ बेस खालामनानै BTC खौ जों दखल खालामनाय आरो बिनि उनाव लासैनो आसामावबो बारनाय आरो आसामावबो MLA हिसाबै माने मोनफ्रोमबो एरियायाव जोंनि जिनिखि जनगोष्ठी थानाय मेजरिटि थानाय जायगाफ्रावहाय माने बिजाथि होनाय बिथांमोननि उद्देश्यआ बे आरो दा ओंखायनो जोङो दा ओरैबायदि मोनसे जाबाय मोनसे खोथा बेबो फैयो गमामा जुदि पलिटिकेल हान्जाखौ दामारबायानो दानायनि उनाव जों मोनगोन कि दानायनि उनाव बे पलिटिकेल हान्जानि मेन स्टारिंखौ सोर लागोन आफादगिरि नेहाथारि बेयाव गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ जाय बिथांमोनहा गोदान राजखान्थि हान्जानि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि जागोन गोदान राजखान्थि हान्जानि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिया सोर जागोन माबायदि सुबुङा जागोन बेसेबां जैगथा मानसिया जानांगोन बेखौबो साननांगोन बिथांमोनाबो सानसे खेबसे राजखान्थि हान्जायाव गेलेनानै बा पलिटिकेल पार्टियाव थानानै बिथांमोना जुदि इलेक्सनाव जुदि बिथांमोना पार्टिसिपेट खालामनानै जेनोब्ला बिथांमोना माने नार्भास जानाय आरो जुदि बिथांमोना नागारगोन नामा जों बेखौ नायनांगोन जैगथा जानांगोन गोसो हमथानो हानाय जानांगोन आरो माने ओरैबायदि मोनसे स्ट्रेटेजिसफोर गोनां जानांगोन आरो दा बेनिखायनो बेबो मोनसे कुइसन सिखारबाय थाबाय दा जे सोर जागोन BTR आवनो NDP बादारमोनहा गोदान मोनसे पलिटिकेल हान्जा सोमारसिगोन दिनैसिमबो नाम फैथ'वाखै आफादगिरिनि नाम फैयाखै सेक्रेटारिनि नाम फैयाखै पलिटिकेल पार्टिनि नाम फैयाखै मा नाम दोनगोन बिनि खुनु मोनसे गैथ'वा बाट दागोन दा सोरबायदिखौ दागोन हयथ' बेखौनो बिथांमोना गोथौ आरो गुवार लेभेलाव सावरायलायदों ओमफ्राय दा बेखौनो दिबान सरामा बिथाङा दिनै ससियेल मिडियाआव बुंगासिनो दं फोरमायनानै होदों आरो रायजो राजाफोरनि मददजों रायजो राजाफोरनि थुलुंगायाव रायजो राजाफोरनि माने अननायजोंनो बिथांमोना गोदान राजखान्थि हान्जाखौ माने जोनोम होसिगोन जाय बिथांमोनाव दिनै गोबां NDPफोरमोन थालांबाय नंगौ गोबां NDPफोराबो दिनै स्रिं स्र' दङ सासे धीरेन नामा सासे दंमोन बिथाङाबो दिनै स्रिं स्र' दङ बेखौथ' सोरबाया मोजाङाव बुंगोन सोरबाया नेगेटिभ लाइनजों बुंगोन गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंगोन बयनिबो सेन्टिमेन्टफ्रा क्लियार नङा नों सासे मानसिनि नैबे आसियानो समान नङाब्ला अब्ला बे इसिबां गुवार एरियायाव थानाय सुबुंफोरनि सान्थौ सानस्रि बिथांमोननि फिल'सफि बिथांमोननि मोन्दांथि बिथांमोननि फिलिंसफ्रा बिथांमोननि स्ट्रेटेजिसफ्रा बाहा मिलायगोन मालाबा मिलाय नङा जाउनाव जों बर'फोरानो दिनै BTR हालामाव सोर गावसो जादों जों बर'फ्रानो जादों BTR हालामावहाय गुबुन जाथि माहारिफोरनो पावारखौ सोर होदों स्ट्रेटेजिखौ सोर होदों जेनेबा जोंनो फोरोंदों गावसा जानानै जों बाथ्रा बुंनाय माबा बुंनाय हिन्दोंनायाव सोर फोरोंदों जोंनो फोरोंदों जों बर' जानानै जों बर'फ्रानो बिसोरनो जों साहस होदों लामा दिन्थिनानै होदों जोंनो आसि थुनानै होदों दा बिसोर सोलोंगासिनो दङ आरो दा जेखियानो जाया मानो कुइसना बे सिखारदों बिग मोनसे कुइसना बेनोखि मा नाम जागोन आरो बिनि आफादगिरि नेहाथारि मा सोर जामारगोन थारैनो बिथांमोना BTR इलेक्सनाव मैखोमै बिफाव लानो हामारगोन ना बिथांमोना मेजरिटि सिट लानानै BTR आवहाय गोहोम मोनसे खोलैनो हामारगोन ना कुइसना बे जादों आरोखि थारैनो रायजो राजाफ्रा अननाय बिथांमोननो होमारगोन ना आरो बिथांमोना मा उद्देश्यआव दिनै मानि थाखाय बिदि जामारदों बेखौथ' आं दहायनो बुंबोखाबाय गोबां उबुजाफोर दंफैयो जायफोरखौ फुलफिलमेन्ट खालामनांगौबा बिथांमोना गोदान राजखान्थि दायाब्ला फुलफिलमेन्ट खालामनो हानाय नंला बे मोनसे सिन्था मिजिं आरो थांखिनि गेजेरजों बिथांमोना दिनै उपाय गैयैयाव दिनै दानो बायद' जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों आरोखि स' बेखिनि बेखौनो नोंथांमोननो होनाय जाबाय आरोखि फैदो फैबाय थानाय समाव जे जों मा नुयो बेखौ जों नायलांबाय थानोसै